हाय लोगोफोर, आं तामिलनाडु मोनफैबाय। दायो दंफैयो दाउ कम्पानियाव। दाउ कम्पानि माबायाव दंफैयो पाबुनखाथियाव। मैया दाख्लै सफैदोंमोन, ओमफ्राय मैयासो दाउ कम्पानियाव फैबाय आं लोगोफोरजों हरसे थानानै। ओमफ्राय दायो खामानिखौ मावजेनाखै आरोना। माबा मैगं थाइगं लाबोजोब्बाय, स्ट'भ नागिरबाबो मोनाखै ओंखाम संना जानो। ओमफ्राय दिनै मा जायो, खामानि थांना नायनोसै। बिदिनो दखाननि रुथि लाबोनानै जादों मैया। स' गायस, होमबा दिनैनि खोथाया एसेबांनोसै आरोना। आं तामिलनाडुआव सफैबाय, न'आव थाबोजोब्बाय फेमिलिफोरा, गथ' हिनजाव गासैबो थाबोजोब्बाय आरोना न'आव। दा आंल'सो दंफैयो तामिलनाडुआव। वाइ बि वाइआवबो दाहार नांबायब्रा। आरो बिथिं सासे बेमार मानसि दंना, बेमारिखौथ' सिनायखायो खोमा गथ'खौ जानायखौ। स' गायस, माबायदि खामानिया मावनाय नायनोसै। सिगां।